아. गिबियाव रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै आङो ब्लग लानानै फैलायबाय नोंथांमोननि थाखाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो बे ब्लगआनो जाहैबाय जोङो दाखालि नैबे पार्टि हलावहाय बार्थडे खालामनाय, माने माहाजोननि मालिकनि फिसालानि बार्थडे दङमोन। दा बिनिनो आं ससे भिडिअ खालामनानै दोनदों, नोंथाङा नायलांबानो जाबाय। आरो बेखौ देखायनायनि सिगां नोंथांमोननो बे फ्राय दिन्थिनाय आं नैबेखौ दिनै पार्टि दङ। दिनैहाय शुक्रबार, दा हरनि 7थायाव पार्टि दङ। दा माबायदि साजायखो बेखौ एसे देखायदेरनायसै आङो सिगाङाव। आरो बिनि उनावहाय नोंथांमोननो बे बार्थडे खालामनाय, बेयो मोनानि भिडिअसो जागोन दे, ओमफ्राय बेखौ आङो नोंथांमोननो देखायनायसै। दा आं नोंथांमोननो मोनसे खोथा खोन्थाहरनो गोसो जादों। नोंथांमोना जायफ्रा माने संनाय खावनाय रेस्टुरेन्ट लाइननि नोंथांमोना खामानि रोंनानै दङ, बेफोरबायदिनि आङो मोननै मोनथामसो खामानि खबर मोननानै दङ। खामानिया बेंगलर बिजयनोगोराव जागोन। नोंथांमोना गोसो गुदुंब्ला आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन, आंजों रायज्लायनो हागोन। आङो रायज्लायनानै हरगोन आरो। माने बेयो गोदान रेस्टुरेन्ट खुलिगोन। बे रेस्टुरेन्टआ मिरामिसल' जागोन, बेदरनि थानाय नङा, भेजल' जागोन, नन भेज थानाय नङा आरो। मोनथाम मोनब्रैसो रेस्टुरेन्ट खुलिगोन बिजयनोगोराव, बेंगलर सिटि बिजयनोगोराव जागोन बे खामानिया। नोंथांमोना इन्डियाननि, चाइनिसनि बेफोरबायदि खामानि हायोब्ला आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय। आं नोंथांमोननो रायज्लायना हरगोन, कन्टेक्ट खालामनानै हरगोन। आं बेखौ बुंलांबाय, ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना। दा हरनि थाखाय साजायहांबाय, दासो साजायहांदों। ओमफ्राय पस्टारखौ नायदो, पार्टिनि पस्टारा बेनो। दा बेयाव क्रिकेट नायगोन, क्रिकेट बहायो बेयावहाय मोनायावहाय। हरैबो पार्टिनि पस्टार, ओमफ्राय दा साजायगासिनो दं, लाइटिं साजायगासिनो दङ। माखासे साजायखांजोब्बाय। दाहाय मोनायाव एसे खेबना लाखिगोन आं शटफोर। नोंथां बार्थडेनि भिडिअखौ खेबनानै दोननाया आं गोबाव सम जाबायमोन, होआखै आङो इडिट खालामनो बानानै। ओमफ्राय दिनैहाय गोसोखांनानै आङो नोंथांमोननो देखायनोसै साननानै बेखौहाय आङो होनाय जासिगोन। सानब्रैसो जाबायमोन आंखौ खेबनानै दोननाया। दा बेनो रायजो राजा नोंथांमोन, आं नोंथांमोनजों बेयावनो बिदाय लाबाय। नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ। आया भिडिअ लादो, आंबो लानांसै नामा? लादो। Happy birthday to you. ಟಿಶ್ಯೂ ತಂದ್ರಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿದೆ ಟಿಶ್ಯೂ? He's gone. Has he got some fat on it? ತಿನ್ಸಲಿ ಕೃಷ್ಣ ಸಂಪದಣ ಬನ್ನಿ ತಿನ್ಸಿ ತಿನ್ಸಿ जमा सिथाबनि गोजा हेपि बार्थडे मानिदोंनो। साबैसे मिडिया दं दंनायावहाय नायदों। फरा मिडिया आइडिखौ Different role for you, of course, not playing for Mumbai Indians, but of course providing that technical and
professional advice off the field. Describe for us that experience for you first time sitting on the outside and watching the action. Are you learning to get involved again, or how has that experience been for you? It's been okay. Obviously, I look at it a little different sometimes. When I play in the past, God bless you. I'm cooking. actually step on the field while the battle is actually going on. But in the situations of the field, the standing situations, Yeah, the coach often asks, what your coaching philosophy is. Share a little bit. His role. घरमा एकछिन खाँदैछ भाइ एउटै डुङ्ग्रा आयो अनि म कसलाई पिच्छु होला ए राति दिन थाहा नुना नुवा बहुत खुसी छ माहाजोननि फिसालानि माबा बार्डे दंमोन दा केक सेक हाखांबाय र' आं ओंखाम जाग्रोनि नै दाखाय सुग्रोनि सिनबो फुरा सिथाबनि गोजा बिसोरो हाय लांफैजाला होनबालाय हाय होनबालाय ಏ ಇಡ್ಲಿ ವಡ ಸಾಂಬಾರ್ ಐತೆ ಇಡ್ಲಿ ಒಳ್ಳೆ ಬಿಸಿ ಇಲ್ಲ ಅದೇ ಪ್ಲೇಟ್ಗೆ ಹಾಕ್ತಾ ಇರೋದಾ ಪರಿಚಯ ಇಲ್ಲ ಫೋನ್ ಮಾಡಿ ಕೊಡ್ಬೇಕಲ್ವ ನೀವು ಗಂಜನಿಗೆ ನಾನೇ ಕೊಡ್ಲಿ ಅದಕ್ಕೆ ಇಟ್ಟೆ ತಗೊಂಡು ಇಟ್ಟು ತೊಂದರೆ ಈಗ ಇಟ್ಟು ತೋರಿಸಿದ್ದೀನಲ್ಲ ಸಾಲಲ್ಲ ಮತ್ತೆ ತರಬೇಕು ಕೊಡ್ತೀನಿ ಈಗ ಎಷ್ಟು ತಂದಿದ್ದೀರಾ 3 ತಂದಿದ್ದೀನಿ ಹಳೇದೈತೆ ಹಳೇದು ಮತ್ತಿದ್ದಲ್ಲ ಯಾಕೆ ಮೂರು ಹಚ್ಚಿದ್ರಿ 10 ನಿಮಿಷ ಇಡ್ಲಿ ಅದೇ ಪ್ಲೇಟ್ ಅದೇ ಪ್ಲೇಟ್ हाँ